आं इजराइलखौ गोसोखांदों दिनै इजराइला पृथिबियाव ओरैबायदि मोनसे हारिमोन बे जाथिया जोबबायमोन हिटलारजों 10 मिलियन 60 लाख जिउदिफ्रा इनाय अनागारै बुथारजादों आरो बुथारजोबथारनो बे जाथिखौ होननानैबो बुथारनाय जादोंमोन नाथाय थिथि थाथा गोसारनानै थानायाव बिथांमोनहा साफा सानै बासिदों दिनै बे साफा सानै पृथिबियाव गोसारलाबायनानै थानाय जिहुदिफ्रा मोनसे समाव इजराइलारिफ्रा ज' जाफैनानै दिनै बेसेबांबा गेदेर हादोर सभारेन नेशन बिथांमोना सोरजिनानै लानो हादों दिनै बिथांमोना जास्ट सरासनस्रा मोनसे आलादा सभारेन रायजोल' नङा पृथिबियाव मोस्ट पावारफुल निउक्लियार कान्ट्रि होनोबा इजराइल बेफार बानिज्य बेफार फालांगियाव सबसे पृथिबियाव गोहोम होसिननो हानाय मोनसे देश आरो हारि होनोबा इजराइल दिनै बेबायदि जोबहां नोरोखनि हाखरनिफ्राय गोबाव उनफिनजानाय बे लेथेर फेथेर हारिया दिनै गावनि हारिखौ फसंनानै हादोर सोरजिनानै पृथिबियाव जौगा देरगा खर' देरगा हारि आरो हादोर दानो हादोंब्ला बे दिनै 40-45 लाख गोनां बे बर' हारिया मानो हाया हागोन ना हाया रायजोफोर बर'लेण्डखौ सोरजिनो हागोन ना हाया रायजोफोर हानांगोन रायजोफोर हानांगोन बाय गिनाय बानाय मेजेरनायनि जेबो बाथ्रा गैया आन्दलना आंनि जिबननि स्टाइल दा मुभमेन्ट शुड बी माय लाइफ स्टाइल दिनै मोनगोन गाबोन मोनगोननि खोथा गैया मोनागौ मानि बर' बिमानि बे थरथिंसे थैया आंनि देहायाव थासान्दि आङो रायजोखौ बिगोन दिनै बेनो जोंनि फेशन बेनो जोंनि लाइफ स्टाइल बेनो जोंनि मावनाय दांनाय फरायनाय मोनफ्रोमनिबो सिमां जानांगोन रायजोफोर नङाब्ला बर'लेण्डखौ सोरजिनो हानाय नङा मा गथ' मा गेदेर मा बोराय मा बुरै मोनफ्रोमबो थाखोनि सुबुङा मा साख्रि गोनां मा अफिसार मा मन्त्रि मा पलिटिशियान मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रा लोब लैहोर गिर्जाब फैनानै जुदि जोङो बर'लेण्ड नांगौ होनाबा रायजोफोर बर'लेण्डखौ मोननाय नङा आरो फंनैसो बाथ्राया बेनो आङो सानदों सम माखासे स्पेसियेल आखु केरेक्टारजों बे हारिया दिनै गसंख्रांनो गोनां जासिगोन गोदो गोदायनिफ्रायनो जोङो नुयो गथ' गथाय खाङोब्ला गामियाव हनै उमुक आब' दङ हनै उमुक आबै दङ हनै उमुक बिखुनजो दङ बिथांमोननि दारै जोङो खुनु डाक्टार नार्स गैयाब्लानो गथ' खांबोदों नाथाय दिनैनि दिनाव मा जेब्ला सासे आइजोआ दाननै दानथाम जाब्लानो हस्पिटाल हनै क'क्राझाराव माबा MRMनो माबा सिभिल हस्पिटालनो जोंनि आइजोफ्रा गोसोखाङो डाक्टाराव लांनाय लोगो लोगो थारिख होगोन एथ' दिनाव बे गथ'आ जोनोम जागोन बे थारिखआव जोनोम जाया आयौ गथ'आ गेदेरथारगोनदांहाय नोंनि गथ'आ बे गथ'खौ नर्मेल सारिनो हानाय नङादां नङा डाक्टार नर्मेलखौनो खालामसै इन्जेक्सन होना हरनोसै आरो बे गथ'आ जाथ'ला दिनै फैनोसै न'खरनि मानसिया नर्मेल जानाय नंला बियो नर्मेल जानाय नंला बेखौ हासिनांसिगोन सिजारियान खालामनांसिगोन डाक्टारनि खोथा 50-50सो नुबाय आं होनसै डाक्टारा सिगिनोसै दे होमबालाय सार थाबनो हासिदो गथ'आ जाहाथे जेबो आद्रि जाया बिमायाबो जाहाथे आद्रि जाया सानैबो जाहाथे मोजाङै मोजां आंलाय बेखौनो सानखादों दा दाना बेबायदिनो हासिनानै सासे गथ' जोनोम जाबाय सेकेन्ड बार गोर्बोबथियाव थाबावबाय होनबाय डाक्टारा हाबाब सिगांना सिजेरियान ना नर्मेलमोन सिजेरियानसोमोनहाय सार हासिनायसोमोन होमबालाय हानाय नंलिया बेनो लास्ट जासिगोन मा खालामनो होमबालाय दे बन्द' खालामदो नै जानानै लादो रायजोफोर बे स्टाइलजों जानाय नंलिया बे हारिया थांनानै थानोबा पृथिबियाव जेबो राहा गैया 10 जननि हज्रिनाय आरो 100 जननि हज्रिनाय बेसेबां आकाश पाताल फाराग बेनो सिम्पल लजिकआ खुनु अंक गैया बावहाय बे हारिया मिनिमाम 3 मेक्सिमाम 7 गथ' खांनांगोन गाज्रि बुंदों नामा रायजोफोर गाज्रि बुङाखै हा दङ होनोब्ला बे बर'लेण्डआव बर'नियानो गोजा गाव गायसि गायनानै आग्लायनायखौ गुबुन जाथिनो आदि होग्रा बे जाथिया मानो सानैल' 3 खां 4 खां 7 खां
सोरबा नाफेद जागोन सोरबा मैगं फायखारि जागोन सोरबा दाउ फायखारि जागोन सोरबा ना फानग्रा सोरबा बेदर फानग्रा सोरबा मास्टार सोरबा अफिसार सोरबा इन्जिनियार सोरबा डाक्टार आंनि फिसाफ्रानो जानांगौ रायजोफोर दा बे मोन्थोरजों नङाबा रायजोफोर बे भारतनि बे डेम'क्रेटिक गभर्नमेन्टआ जोंखौ खोनासंनाय नंला आं बेवहायनो फोजोबनो सानबाय रायजोफोर मालाबा खनसे लोगो मोनब्लावबा मोजाङै बेबायदिनो सावरायसिगोन थेंक इउ खुलुमबाय आङो बेवहायनो दोनथ'बाय